खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां लामा दालां बेखेवनायजों लोगोसे बिपिएफ दोलोनि सायाव फिन जाथाय होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय गोलाव समनिफ्रायनो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि खामानि मावनाय आरो फिथा हानायखौ लानानै मोनसे राजखान्थि सावरायलायनायखौ नुबाय थायोमोन आरो बेखौ लानानै दिनै एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गोख्रोङै फिन जाथाय होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेरेखा दोलो थामहिनबा बिपिएफ दोलोआ इउपिपिएल खामानिनि एबा इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ लानानै फिन जाथाय एबा बाथ्रा आरो सोंखारिबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादोंमोन आरो बिपिएफ दोलोनिफ्राय एबा माखासे दोलोनि एबा बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ फिथा हानायल' बाथ्रा थामहिनबा बिपिएफ दोलोआ मावखानानै दोननाय खामानिफोरखौसो इउपिपिएल सरकारा फिथा हाबाय थायो होननानै बाथ्रा बुङोमोन नाथाय बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा गोख्रों फोरमायदों बे समाव गोख्रों फोरमायदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा मानो होनबा बिपिएफ दोलोआसो थांनाय 17 बोसोराव खामानि सेंसन गैयालासे टेन्डार जायालासे नंखायनो रायजो राजाखौ फुस्लायनो थाखाय बिसायख'थियाव देरहानो थाखाय फिथा हायोमोन नाथाय आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार थामहिनबा आथिखालनि सरकारा बेबायदि नङा जेराव सरकारा टेन्डार जाखानाय आरो सेंसन जाखानाय खामानिफोरखौसो आरो मोगथां महराव होनो हानाय खामानिफोरखौसो आथिखालनि सरकारा फिथा हायो आरो खामानि मावो आरो रायजोफोरनो दिन्थियो होना बे समाव जयन्त एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायदों आरो फिन जाथाय होदों थांनाय गोलाव समाव चिरांनि गोबां ओनसोलफोराव बिपिएफ सरकारा 17 बोसोर थासेयावबो जेबो खामानिखौनो मावनो हाफुङासै नाथाय 3 बोसोरावनो प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार होनोबा बिटिआर सरकारा खामानि मावफुंदों होनदों इउपिपिएल दोलोआ मोगथां महराव होनो हानाय खामानिखौसो फिथा हायो आरो रायजो राजाफोरनो दिन्थिफुङो होननानै बे समाव एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों बिपिएफ दोलोनि माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बे समाव फिन फोरमायबावदि गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि एबा इउपिपिएल सरकारा फिथा हानायखौ लानानै माखासे बेरेखा दोलोफोरा बाथ्रा बुङोमोन मानो होनबा बिपिएफ दोलोआ खामानि मावनायखौसो प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा फिथा हायो होननानै बे समाव अजद दैखांबाय थानायखौ बे समाव नुना मोनोमोन नाथाय बेखौ लानानै बे सोंथिखौ खालामनायावनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गोख्रों फिन जाथाय होदों जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ सेंसन जायालासेनो टेन्डार जायालासेनो नंखायनो खामानि मावनानै एबा फिथा हाना दिन्थियोमोन नाथाय आथिखालनि सरकारा प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारा बेबायदि नङा मोगथां महर होनो हानाय खामानिखौसो फिथा हायो होननानै गोख्रों बाथ्राजों फिन जाथाय होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा माबायदि बिपिएफ दोलोनि सायाव गोख्रों फिन जाथाय होदों जों आबुङै मिथिना लानि नागिरगासिनो दं सारा बिनि मोगथाङाव जाफुंनाय मोनसे हाबाफारिखौसो जों लादों जों सोरनोबा ललिपप होननाय बाथ्रा बा सोरबाया बुंनाय बायदि बियो असमियाव जेखौ भेग' पावना होननानै बुंदों बेबायदि नङा बियो नायबानो जाबाय जे बियो ललिपप ना बले थारैनो बियो नोङो मोगथां महराव मोननाय मोनसे जोंनि थार गुबै ओंथिनि लामा जागोन बेखौ नायबानो जाबाय बेखौ बिर'धिफ्रा बुंखागोन खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों मोगथाङाव जाफुंगासिनोबो दङ दा बेखायनो बिर'धि पक्षनि बुंनाय बा सोरनिबा बुंनाय रावा बे असैथो आरो जोंनि सरकारा रायजो राजाजों दङ गोरिब दुखिजों दङ बेखायनो मोगथां महर होनो थाखायसो जों बे हाबाफारिखौ लादों बेयाव खुनु बानायफ्लानाय बा सोरनिबा बुंनाय बाथ्रा नङा बियो जों नुदोंमोन बिपिएफनि टाइमावसो लामाया सेंसन जायागारा लामायाव नोङो टेन्डार जायागारा बेबायदिनो रायजोफोरखौ माने फुस्लायनो थाखाय फिथा हास'फैनाय अन्थाइ खाम्फा गायसनफैनाय नोंथांमोना एकदम मोनथिगोन जे बे लामायाव टेन्डार जाखांबाय टेन्डार होनानै एवार्ड होबाय दिनै लामाखौ मावसिगोनबो गाबोन समफोरनि गेजेरावनो बेखौ जोङो नुनो मोनगोन बेनिखायनो बे रायजो राजाखौ ओरैनो थगायनो फैनाय बा माबा बुंफ्लानाय बे बाथ्रा नङा बिथांमोना फंसे बाथ्रा बुंबावो जे बिथांमोना जों मावनानै गालांनायखौसो फिथा खेबस'बाय थायो होननानै नैबे लामाखौलाय आंनाथ' मावखो
जेनेबा बेरेन्सिगुरि सालबारि टु बेरेन्सिगुरि रायजो राजानाव सोंबानो जाबाय थुक्राझारनि 2 नं थुक्राझारनि लामाखौ 17 बोसोराव मावाखैमोन बे बोरैथो जानो थांगासिनो दं सोरबाया मावनाय नङा खारन बिथांमोनहा सेंसन गैया गारा ओरैनो बाला अन्थाइ हयथ' बहाबा गारफ्लादोंमोन बहाबा हयथ' नोङो फिथा हाफ्लादोंमोन नारेंखल देख्रुबफ्लादोंमोन खिन्थु जोंनिया जाहैबाय टेन्डार जानाय अलरेडि एवार्ड मोनखानाय बे लामा दालांखौसो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों जों रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय माबा मोनसे ओरैनो फुस्लायनायनि थाखाय खालामाखै बेनिखायनो बिरोधि पक्षनि जे बुंनाय बेयो खुनु सैथोथि गैया सैथो बाथ्राया बेसो जे थार ओंथियाव मोगथां महराव बे लामाफ्रा जाफुंगोन